नै सुपर हेवी जाखाबाय गाइसमोन नै फटाफट जेसिबि जों होखादों आरोना खिनावनो जालाङासै रेस्टलेस आरोना बिथांमोना एकदम कन्टिनिउ लागातार मावगासिनो नै जोबाखै ओमफ्राय नै बे जेसिबियाबो रेस्ट मोनाखै नै बिथाङा नै जेसिबि आदाया So hello and welcome back to my channel. तो गिबि-गिबियावनो बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरबाय लोगोफोर तो भिडिअ बानायैया गोबावथार जाबायमोन तो दिनैहाय मोनसे ब्लग भिडिअ लानानै फैदों आरोना तो भिडिअआ लोगोफोर जोंनि बरबाजार दोनस्रि दैसानि सायाव लोगोफोर मोनसे औवानि दलां बानायनाय खामानिया सोलिगासिनो आरोना लोगोफोर तो आङो दिनै बिनि सायावनो भिडिअ लानानै फैनो नागिरदों नोंसोरनो देखायनो नागिरदों लोगोफोर तो नोंसोर भिडिअखौ नायलांबाय था ओमफ्राय मा होनो अलमोस्ट दलं बानायनाया लोगोफोर जोबफ्रामजोब्बायानो आरोना तो दायो मोनसे गुड निउस दं लोगोफोर तो गुड निउसआनो जाहैबाय बे दा दोनस्रि दैनि सायाव जितु दलं बानायदों तो बेयावहाय माने पाकानि दलंबो जासिगोन आरोना तो नेक्स्ट मा होनो 30 तारिखआव समफोर आरोना समफोरै जोंहा हाग्रामा सार फैगोन आरोना तो बिनि खुन्थियाखौबो गायसनगोन आरो लोगोसे बे बानायबाय थानाय औवानि जितु दलं बेखौबो लोगोसेनो बेखेवगोन आरोना लोगोफोर तो दायो आङो थांनो ओंखारबोबाय लामायावनो दङ तो लोगोफोरबो दं लोगोफोरखौ नेदों आरोना तो माखासे साजायनांगौ खामानि दङ नोंसोर नायलांबाय थादो आरो जायफोरा आंनि भिडिअआव गोदान बिथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब लाइक कमेन्ट खालामहरदो आरो जायफोरा फेसबुकआव नायदों बिथांमोना इउटुबाव थांनानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय नार्जारि के ब्लग सार्च खालामनानै लोगोफोर तो नायलांबाय थादो So finally जोङो बर' बाजार मोनफैबाय आरोना ओमफ्राय नैबेयावहाय नै जोंनि BPF नि आदा मोन जिरायनानै दङ नै बिथिंजाय ओमफ्राय नै बिथिंजाय नैबे हान्टार दं सासे हान्टारसो होनो आरोना जों बेखौ ओमफ्राय दारिफ्राबो ओरैलायबावसो नै जों गाइसमोन बर' बाजारनिफ्राय नै आवगायलांलायबाय आरोना ओमफ्राय बर' बाजारनिफ्राय ससे थांबानो मोनो नालाय मोनसिगोनानोसै आरोना ससे लुथारसै गाइसमोन लुथारसिगोन दलंखौ नैबे बर' बाजार एमइ स्कुल आरोना गाइसमोन नै ओमफ्राय मानसिफोराहाय नै भिर जाना दंजोबो आरोना बस ओमफ्राय नैबेयावहाय मोखाङावहाय एसे फिसा दै दं आरोना गाइसमोन बेयावहाय दा रिं बहायनाय खामानि सोलिगासिनो दङ दा जोङो बाइकखौ बारनो हानाय नंथ'आ बायदि आरोना दा बेखायनो थाथ'नानै नाहरनांगौ जाबाय नै जेसिबि गंसे एरखावगासिनो आरोना जुम खालामना दिन्थिनो आं लोगोफोर जेसिबिजों होखावगासिनो आरोना नै र' खाथियाव थांस्रानि गाइसमोन नै एरखावगासिनो आरोना गाइसमोन नै बिथिं नै जोंना इउथ BPF नि सेंग्राफ्रा एकदम दुगा नायगासिनो आरोना बिथिंजाय खाथियाव थाना लायो खावहरगासिनो नै फटाफट जेसिबि जों होखादों आरोना खैजन मानसिनि खामानि जादों बेयाव दा घन्टायावनो बुंलायनो गान्दा सार फैगोनावलाय आरो घन्टा गैया बेयाव सेकेन्डआवबो बानायगोन नङाब्रा खैजन बे जेसिबि गैया होमबा खैजन मानसिजों बेखिनि खामानिखौ मावनो हागौमोन बेखौ बुंलाय नों खैजन मानसि नांगौमोन बेखौ सप्तासेबाबो हायालै दा बेजों नै घन्टा मिनिटआवनो जासिगोन आरोना दलङा गाइसमोन डेन्जार बुस्थु बियो ओरैबायदि डेन्जार बुस्थु बियो थाबायनानै बारथ'बाय आरोना लोगोफोर नै दलङा जोंना नै बेबायदि जागोन नैबेयावहाय दै गानानै बारबाय गाइसमोन दा मेन दलङाव थांनोसै आरोना मेन दलंखौ देखायनोसै लोगोफोर
दसेनि उनावनो मोनहैथारसिगोन आरो ना मेन दलं बानायनाय जायगाखौ लोगोफोर नैबेयाव नै माइ गायबावदोंसो दंखाय बरिया जाखायो माइआ ओइ माकि swimming này swimming it's swimming này chứ so finally लोगोफोर जों नै मोनफैबाय जोंनि गाथोनावहाय नै जोंना एक्टरफोरा नायलाय बेयाव मोनफैग्रा दं आरो ना मालाबानो फैखुमागोरबाय नावरा गाथोनाव दायो एन्ट्रि मारिनोसै इउटुबारा दा होगोन र' सिन्था खालामनाङा इउटुबारा होगोन ओमफ्राय दा नै बिथिंजाय नै दाबो प्रग्रेस आरो ना खामानिया दलंनि खामानिया सोलिगासिनो दं नै सुपार हेभि जाखाबाय गाइसमोन बरिया खारनो हाबावगोनसो बेयाव दा वाव नै आगान होजेनबाय आङो दा बेयावहाय साजायनांगौ बिराद दंबावो आरो ना लोगोफोर नै दैया ओरैबायदि बिसाल दै होनना बुङो आरो बेखौ सुन्दर आरो ना नै बेयावहाय मोनसे स्टाइलनि माबा बानायना होबावदोंसो नै बिथिंबो फटक लाग्रा आरो ना बेफोराव गाइसमोन जाजोबगोन बेफोरो दिनैनो बहुद माबा माबि जाबावगोन बेयाव दा ओमफ्राय नै बिथिं ओरै थेना होबाय आरो ना बिथिंजाय दै एसे एसे दंजोबोमोन नालाय र' खाथियाव थांना देखायनो आं जोबनायनि लामायाव ना नै फोजोबग्राफोरा जोंनिया एकदम गोसो होनानै मावथाबगासिनो आरो नै दैखौहाय ओरै थेना होबाय आरो ना लोगोफोर नैबे बान्दो होना होबाय नङाबा बिथिंबो लामा बानायनो दिगदार जायो नालाय नै बिथिंजायबो दै एसे एसे थायो नालाय बिथिं ओरै थेना होबाय दायो बिथिं हाखौल' बुरनानै लामा बानायनांसिगोन आरो ना थ' नै सुपार नै बिथिं बुर खावला जोब्बाय नै इन्टारेस्टिं सुप्रा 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 हालकानि फसन नामा रबानि बुजाबो बेखिनियावनो जालाङासै बारनो नामा एसे हाबनाय नायब्रा बारा दिन जोरालै बे थफथाया रानख्रबबा एसे रानबावबा माबागोन बियो गाव थबस्र' जालांगोन बे दुगैग्रा गाइसमोन बेयाव थानानै ओरै बारजोबनो हायो ओरै बारखोफिननो हायो ओमफ्राय माबानो हायो आरो ना ओमफ्राय बैयाव मोनसे दंबावो
ओमफ्राय जोङो बैयाव केम्प मोनसे लुगोन आरोना केम्प नैबेयाव गासिबो फ्लेगजों साजायजोबगोन दा फ्लेगनि खामानिया जाथ'वाखै आरोना गाबोननिफ्राय स्टार्ट जागोन फ्लेग होनाया रेस्टलेस आरोना बिथांमोनहा एकदम कन्टिनिउ लागातार मावगासिनो नै जोबाखै ओमफ्राय नैबे जिसिबियाबो रेस्ट मोनाखै नै बिथाङा नै जिसिबि आदाया आदा जिसिबियाबो खिनो टाइम मोनाखैनो जानोबो टाइम मोनाखै दै बारबोनानै दलं बारबोनानै एकदम बरिया साहायाव जिरायथ'बाय आरोना ओमफ्राय मा होनो आं दहाय बुंदोंमोन ना लोगोफोर हाग्रामा सार फैगोन होननानै 30 तारिखआव दा कनफार्म जायाखै आरोना थ' दा बेलासिहाय लागैसो कनफार्म जानो हागौ थ' आं भिडिअखौ होग्रोनाय जासिगोन ना लोगोफोर ओंखायनो आं दा बुंथ'नो हाला आरोना फिक्स आरो हाग्रामा सार फैबाथ' आरो गोदान मोनसे भिडिअ ओंखारबावखागोन नालाय बेयाव नुनो मोनगोन आरोना लोगोफोर थ' दिनैनि सर्ट ब्लगा बेखिनिल'मोन आरोना नोंसोरो नायदो नायनानै ओमफ्राय अपेनिं जाखांनायनि उनाव बयबो भिजिट खालामलायफैदो आरोना जोंनि रौता माबायाव बर' बाजार गाथोनावहाय लोगोफोर नावरा गाथोनाव थ' नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन टिल देन बाय बाय